Morning everyone, बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै सिगां थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ जे दिनै भिडिअआ एसे दुखुआव जाना फैदों। स' आंबो दुखु मोनदों जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै गनायनि थाखाय। स' माथो बुंबावनो नङा होमबा, मानसिनि खाफालनि लिरनायबो जाहैबाय बेयो मोनसे। स' ओमफ्राय नोंथांमोना भिडिअआव एसे प्रब्लेम नुदों जानो हागौ, बेकग्राउन्डआव एसे बै बायला जिला नुदों जानो हागौ आरो मोखाङा एसे खोमसिबो जानो हागौ, माबा माबि जादों जानो हागौ, माने सान माबादों आरो ना, हाबलाय ओंखारलाय एसे जोमैजों दाखिब्रबदों। स' बाय दा वे बेफोर जेबो नङा दे। दा आङो मेन टपिकआव फैबाय जे दिनैनि भिडिअआ नोंथांमोना बुजिखाबाय जे जोंनि बर' बिमानि मेगनाव दिनै मोदै खि मोदै, मेगनाव मोदै खुगायाव खुदै, मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानानै फैगासिनो दं। स' बे मैयानि जाथायखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों आरो गोसोआव मोनसे सोंनाय सोमजिदों, थारैनो जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदैया गगागोन ना गगाया? बे आंनि गोसोआव मोनसे सोंथि सोमजिदों, नाथाय बेनि फिननायखौ आंबो होनो हाया, समासो फोरमायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो, अब्लानो नोंथांमोना बुजिगोन। निफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा, हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा। जोङो फिसाफोर जोङो हाला फैदोंमोन, जोंहा जेबो गैजारोङा, गैया फिसा फिसौनो थाखाय जोंहा जेबो गैजारोङा फिसाफोर। बबे गामि? दिखिया जुलिनि 4 बोसोर जाबाय, खिन्थायाखै, माला खिन्थाफेरा नै एबारसो नटिस हरदों नोंसोरो। जों आगोलनिफ्राय मिथियाखै बादि सोगोन होननानै। एसे गोलावानो जाबाय। स' नोंथांमोनहा एसे बुजिनो नाजादो जोंनि बर' बिमानि गाबनाया माबायदि। आंथ' सहायनो हाया जे जोंनि बर' हिन्जावफोरनि गाबनायखौनो नुबानो आं सहायनो हाया। मानो सहायनो हाया होनना बुङोबा, आंबो दिनै सासे बर' बिमानि थैनिफ्राय जोनोम मोननाय, बिसोरबो जोंनि बर' बिमा। दा बिसोरखौ नायनानै आं बोरै सहायना थानो हानो? नाथाय जेबो राहा गैयैयाव आं बिथांमोननि खाथियाव थांनानै हेफाजाब हैनोबो हाया। दा जेखि जाया मानो आं बिदिनो नोंथांमोननि खाथियाव फैदों, दा नोंथांमोनजों सुखु दुखु जयै सावरायनो थाखाय फैदों। स' आं बे समाव बेखौनो बुंगोन जे बबेबा मोनसे मानसिखौ बुथार सुथार दानथार बा सोरखौबा माबा खालाम, न' बांखौ सिफाय, थेवब्लाबो मोनसे मन्दिर थायो, मोनसे धोरोमसालि थायो। बे धोरोमसालि मन्दिरसालिखौ जाहाथे जेबो दा खालाम, होमबानो मानसिया गोजोनो। नोंनि न' बांखौ सिफाय, नोंखौ बु, थेवब्लाबो नों इसेबां दुखु जानाय नङा। नाथाय नों जे जायगायाव खुलुमो, जे जायगायाव सिबियो, बे जायगाखौ मोजाङै दोनबानो बयबो गोजोनो, नङा होमबा? दिनै मैयानि जाथायाव खिन्थु मोनसेबो दोनाखै, न' बांजों लोगोसे बे खुलुमसालि सिबिसालि न'खौबो सिफायनायनि थाखाय आंबो दुखु मोनदों। बेनि सायाव बे जोंनि बर' बिमाफ्रा बांसिन दुखु मोनदों। दा आं बे समाव जोंनि दानि बिटिआर सरकार प्रमद बर' सार, नोंथांखौबो दिनै आं गिबि खेब रायखांनो गोनां जाबाय। गिबि खेब आंनि बे मिक्स एमबि चेनेलाव नोंथांखौ लाबोनांगौ जाना फैबाय। स' सारा अननानै बै जोंनि बर' बिमाफोरखौ एसे हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो। आरो आं इसिबां मानि बुंनोबो थाङा, मानगोनां प्रमद बर' सार, नोंथांनाव आर'ज गाबो जे नोंथाङा दिनैहालागैनो बा गाबोनहालागैनो बै जोंनि बर' बिमा आलाय सिलाय जानानै थानाय, मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानानै थानांनाय, बिसोरखौ जाहाथे एसे नायनानै हेफाजाब होयो, अब्लासो नोंथांखौ बिसोरो माने जोंनि बर' बिमानि फिसा होननानै बुंगोन। नाथाय मोनसे खोथा आं डाइरेक्ट बुंनो थोंजोङैनो जे जोंनि दानि क'क्राझार, नैबे क'क्राझारावनो दङ, गौरां खाथियाव जे आदिबासिफोर दं, सावथालफोर दं, बिसोरबोथ' बिदिनो दंफां लाइफां दानफायनाय दं, नाथाय बिसोरखौ मानो जेबो खालामाखै? जोंनि बे बर' बिमाफोरखौसो होस्रांदों। आंनाव बे मोनसे सोंनायानो दाबो सोमजिफैबाय थायो जे जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै गगागोन ना गगाया? बेखौ आंबो बुंनो हाया, खालि सोंनायल' सोमजिदों, फिननायखौ आंबो होनो हाया। स' आं बारा इसिबां मानि बुंनो थांला, भिडिअआ एसेखिनियावनो थाथ'थोंसै। नोंथांमोन गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।